खुलुमबाय लोगोफोर, बिबि क्रिएशन इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआनो जाबाय फेसबुक पेजखौ माबोरै मनिटाइजेसन खालामो, माबोरै रां खामायनो हायो, बेनि सोमोन्दै बे भिडिअआव सुंद' फोरमायथिनाय जादों। भिडिअखौ जोबजासिम नायलां, फारियै होनाय दङ। जागायजेननायाव नायलांदो। फेसबुक पेज थानांगोन। मोजां फेसबुक पेज थानांगोन नोंहा। मानसिफोरखौ नायहोनो हानाय, खामानियाव होनाय बादि मोनसे पेज खालामनानै लानांगोन। पेजआ एटलिस्ट 10,000 फलोवार्स थानांगोन। नोंनि पेजआ नोंनि प्रफाइला नङा, अनलि पेज आरो पेजआल'। फलोवार्सआ 10,000 फलोवार्स जानांगोन एटलिस्ट। पाब्लिश जानांगोन आरो फोसावजानांगोन। बेनि उनाव 30,000 भिउस जानांगोन। मेक्सिमाम 3 मिनिट नायनांनाय माने 60 डेजआव एटलिस्ट माने 3 मिनिट नायनाय 60 डेजआव बेबायदि 30,000 भिउस जानांगोन आरो नायजानांगोन बयबो मानसिफोरजों। बेनि उनाव एटलिस्ट नोङो 18 बोसोर जाथारनांगोन। 18 बोसोर। नैबेखौ नाय। चेक एलिजिबिलिटि इन क्रिएटर स्टुडिय'। क्रिएटर स्टुडिय'आव नोङो नायनांगोन नोंनि एलिजिबिलिटिखौ, नों मनिटाइज खालामनो हायो ना हाया, जायोना जायाखै नायनांगोन। नैबे क्रिएटर स्टुडिय'नि बे मोनसे नुथाय। नैबेहाय लग इन खालाम, नैबेयाव क्लिक खालामनानै लग इन खालाम। बेयाव नोंनि फेसबुक आइडिखौ होदो, बेयाव पासवार्डखौ होदो, लग इन खालामदो। मनिटाइजेसन जानाय नैबेवहाय माबा खालाम, नाय। मनिटाइजेसन बक्स दं नैबेवहाय, बेवहाय क्लिक खालाम।
बेनि उनाव नोंनि मनिटाइजेसन जायोना जाया नुगोन नोंनि पेजआ। बेनि उनाव नैबाव नाय बेसेबां भिउस जादों बेसेबां जादों मारै इलिजिबिलिटिखौ नैबाव नायनांगोन गासै। इनसाइट्स लिरनायाव क्लिक खालामनानै नाय। नों बबे पेजखौ नोंना पेज मोननै थानो हागौ नालाय बबे पेजखौ नों नायनो बेखौ नों क्लिक खालामनानै ला। चेक खालामनानै लादो इनसाइट चेक खालामनानै लादो। नायदो इनसाइटआव नायदो टप अफ दा पेजनि गोजौआव इनसाइट माबा टेप खालाम थुनानै ला टेप खालामनानै। बेनि उनाव भिडिअस मेनु लेफ्ट हेन्ड मेनु बे मेनुनि बे माबायाव खनायाव भिडिअस थायो भिडिअसआव क्लिक खालामनानै नायदो आरो माने भिडिअस जेनेबा माबाया बेसेबां भिउस जादों बेखौ नुगोन आरो 1.8K ल'सो जादों बे थारमाने बे मनिटाइजेसन जायाखै। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव, जाहाथे आं गोदान भिडिअ आपल'ड खालामनाया नोंथांनियाव थाबैनो सौहैनाय बायदि। गोजोन्थों।